बहाबा थांदोंब्लाबो फैफिनदो नों रजे। 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गारनानै खारदों रजे नार्जारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि 2 नं बेलगुरि गामिनि दैमु नार्जारिनि बिसि रजे नार्जारिया थांनाय रबिबारखालिनिफ्रायनो फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं। फिसाया फोरमायनाय बादिब्ला जेबो जाहोन गैयालासे फिसाय आरो फिसाजोखौ गारना खारदों रजे नार्जारिया। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नैबे जानबुं नम्बराव 9394987067 फिसाय दैमु नार्जारिया खावलायहरदों आरो लोगोसे जेरावखि थाङा मानो न'फारसे फैफिननो खावलायहरदों गावनि बिसि रजे नार्जारिखौ। अनलायनायनि गेजेरजों फैफिनदोंसै। फैफिननानै बावनो मोजाङै मोजां संसार जाबाय आरो गावबो होनो आंनि हिन्जावाबो मोजांबाबो गाज्रिबाबो मोनबाय। सेकेन्ड फिसायजों मा संसार मोजां मोनजानो, गुबुनखौनो नुगासिनो दं आं थैब्लाबो थांब्लाबो नोंखौनो नागारा होननानै बुङोबोबाय माजे माजे। दा खावलायहरनायाथ' फैफिनदों, आं एक्सेप्ट खालामगोन, रायजोआबो एक्सेप्ट खालामगोन, जेबो नङा। रागानि सक्तियाव थांफ्लांबाय, माबा मोनसे रागानि सक्तियाव आंबो गावखौ गोफार गोसा बुंफ्लांबाय। फै थाफै, आं जेबो खालामा, बुवा सोआ, आं बेखौनो लुगैयो आरो खावलायनाय। आं जाथायखौ खिन्थाग्रोनोसै। जाथाया जाहैबाय सुनिबार मोना, थांनाय सुनिबार, नै दाख्लै सुनिबार नङा, सप्तासे जाबाय। बै सुनिबार खनसेयाव आं फाथो फानदों। फाथो फाननानै फैसा एसे मोननाय जादों आरो रां एसे मोननाय जादों। बे रांखौ आं बुंदों दोनथ'नोसै, बाहायबाबो खरसा जायो बिदि होनदों आरो दोनथ'बाय। अखानायै रबिबार जाबाय आरो बे सुनिबार खालिनो फिसाजोआ 4टा बाजियाव फन खालामदों आं, बाबा गाबोन फैगोन ना फैया ओरै होनदों आरो। ओमफ्राय बाव आं फनखौ हमनाय जादों। थांगोनथ' मामे, मानो थाङा जानो, आं नोंखौ नायनांगौना, आं बिदि होनदों आरो। ओमफ्राय आं फिसाजोनाव सोंहरनाय जादों, मामे बिमाखौ लांफानांगौ ना लांफानाङा, आं बिदि होनदों आरो। ओमफ्राय दा लाबोफा, बे मेथाइ एसेल' लाबोयो, नोंल' हारसिं फै, ओरै जादों आरो फिसाजोआ। ओमफ्राय बिदि होननायलाय अखानायै रबिबार फुङाव होनबाय आं, रागाबो जोंगोन आरा रजे, नामा रजेखा नालाय, रागाबो जोंगोन आरा रजे, गथ'आ नों थांबा ओरैनो रागा खराखा, दा थांसै नामा, ओरैनो जादों आरो। दे बिदिबालाय, ओरै जाबाय आरो गावनो। ओमफ्राय दा दसे थानानै गावजों आंजों दुगैदों। दुगैखांनानै बुंबाय, आंबो थांफानोसैलै बिदिबालाय, ओरै जाबाय आरो। थांफानोसै होननाय मानसिया, आंजों दुगैखानाय मानसिया, आं बुंबाय आरो, दे दुगैखांबायब्ला दा देलायबाय थानोसै फांखा होनानै, फांखा फिसा दं नालाय, दा देलायबाय थानोसै दे, गथ'नो ओंखामखौल' खुरग्रोदो होनबाय आं। खुरबाय, टिफिनाव सोबाय, बेगाव सोबाय। ओमफ्राय बेगाव सोनानै दाना जोंबो सानैजों दे ओंखाम एसे जानोसै, दा उखैद्रायहैगोन बिदि होननानै नैबे दरखं मोखाङावनो जाबाय आरो। दरखं मोखाङाव जाखांनानै दाना ड्रेस गानस्लायनोसै, आंबोथ' गामसा, गावबोथ' दख'ना गोजामसो नालाय। दाना ड्रेस गानस्लायनो न' सिङाव हाबबाय। न' सिङाव हाबबा बे गाव ड्रेस गानबाय थानायाव, आं गानस्लायनाया एसे थाब जादों आंनिया। ड्रेस गानबाय थानायाव गाव बुंबाय, असेल खोथा आंखौ बुंदों, बांद्राय असेलबो बुङाखै, मेगन गामसा सिङाव थानाय मेगनखाय नुवाखिसै नामा आंनि गाननाय जोमनाय गैयैखौ, ओरै जाबाय आरो। आंनि फैसा 1500 होलां, ओरै जाबाय। बिदि होननायखाय नंगौबो, बांद्राय अयनायद्राय जायो, आं समान समान फाथोबो मावफाबाय, माइबो गायफाबाय आरो दैलांफा मानि गाननाय जोमनायबो मोनाखिसै। आं गोसोजों बिदि साननानै गावनि सिगाङाव बुङा लाब्लाबो गोजों साननानै फैसा 2000 होलांबाय आं। ओमफ्राय गावनो 2000 गाननाय जोमनाय नों मा बायो बायनानै लादो, नों जुदि थांथारलाब्ला माथोबाव बिदि होननानै 2000 होबाय। ओमफ्राय मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप दानाय दं, बे सेल्फ हेल्प ग्रुपआव 2000 फैसा लानाय दं, बेखौबो होनो होननानै गावनि आखायावनो होलांबाय आं, बेखौबो होदो। आदा गोसोमनिफ्राय आङो 2000 दाहार माबा हावलाद लानाय दंमोन, बे हावलादखौबो होदो होननानै गावनि आखायावनो जमा गालांबाय आं। बे जमा गालांबा गावनो मा सानफिनखो आखायाव लाबाय, आंनि फन माबा 2000खौ 500 लांफिनदो, दा स्कुलाव टिउसन थोनाय नङा। आसलथे मा जादों जेनेबा? जानायाथ' सिगाङाव जेबो जायाखै, जों जेबो जायाखै। नोंनि बुरिया दा न'आव गैया नामा? दा न'आव गैया आंनि बुरिया। मा जाहोननि थाखाय खारदों होनना सानदों? आं दा सन्देहआव सानदों बुस्थुआ थारमाने बियो बिमानि सालै जादों आरो। बिमाजों बियो फन रायलायो, सोरजोंबा रायलायो, आं बेखौ बांद्राय एक्सेप्ट खालामा आरो।
एबसेबा माबोरै खालामा होमबा है बे ओरैबायदि रायलायग्रा नङा आरो रावजोंबो थांथावा आं बिदि सन्देहयै बिमाजोंल' रायलायो बेबायदि नंदों आरो आं सानसेखालि सोंदों नों सोरजों बेबायदि एफा गोबाव फन रायलायो आइसो हरदों नै बिनानावसो हरदों नै इदि होनो आरो फंबायसो हरदों नै इदि होनो ओमफ्राय बिदि होननायाव आं बुङो आरो बांद्राय बिदि गोबाव रायलायनाङालै ओमफ्राय दाना फनाबोथ' रेकर्ड जाया नालाय ओमफ्राय रेकर्डबो थाखाया ओमफ्राय दाना बुंबाय आङो हेद नों मानसिया बिराद माबालै होननानै ओमफ्राय सानसेखालि लाउड होनानै रायलायहोदां दाना बिमाया आंखौ बुंबाय आरो बेफोरबायदि हौवाजों थाबाय थायो नामा फैदो इदि होनदों आरो सानसेखालि आंखौ ओमफ्राय बेखौबो आङो जेबो मोनाखै बिनि गोसोआथ' बेबायदि नङा बहानि नोंना बुरैया आंना दा बुरैया नैबे दावराय गाबनाय एरिया दावराय गाबनाय गामियानो ओमफ्राय जों पस्ट अफिस खुंग्रिं गोलैयो डिस्ट्रिक्टआ चिरां बिटिआर आसाम बेनो दा मा सन्देह खालामदों सोरबा खारफादों ना ओरैनो सन्देहआ ओरैबायदि सन्देह खालामदों थारमाने बुस्थुआ बै बुंनाय रावखौ लानानै जे बिमाजों बियो दंहैयो फन खालामसेयावबो बिमाया मोजां खोथा रायलायहरा आरो जे बिमानिनो बिदानि फिसाजो सासे दङ बेबायदि बुंहरबावो बे गतिके आं सानबाय होमब्लाथ' बाव दंहैयो बियो ओमफ्राय दंहैयो नालाय दे दंहैयोब्ला दंहैथोंसै फन खालामबाबो आं फिर आंनि फनखौ हमा दाउला मा बिदि होननानै रायहरो आरो होमबाथ' दंहैयो मारो इदिसो होननानै रायहरो अहाय थायो बे बिमायालाय दा बिमानि थानायखौथ' आं मोनथिनाय हिसाबाव सिगाङाव गणेशगुरियाव थायोमोन दा गणेशगुरिनिफ्राय गैलानो मेघालय बर्डाराव थाहैयो आरो बे मेघालय बर्डारबाथ' बे सनापुर एरियासो गोग्लैगोन शिलं थांनाय लामा आं बेबायदि सन्देह सानदों आरो दा एक्सुवेलि बिमाजों दंहैथारो बियो दा मा खावलायहरगोन फैफिननो थाखाय आं दा खावलायहरनायाथ' फैफिनदों आं एक्सेप्ट खालामगोन रायजोआबो एक्सेप्ट खालामगोन जेबो नङा रागानि सुक्तियाव थांफ्लांबाय माबा मोनसे रागानि सुक्तियाव आंबो गावखौ गोफार गोसा बुंफ्लांबाय फै थाफै आं जेबो खालामा बुवा सोआ आं बेखौनो लुगैयो आरो खावलायनानै बुंनाय बायदि हिसाबै सिगाङाव बुंनाय बायदि हिसाबाव बे जोंहा जिथुनाखि बिब' आंनि हिन्जावनि बिब' बे सोंहरनायाव होनदोंनो रजेयाथ' नुवाखै नोंनि न'खौ सोर दोनलाङा दोनबोग्रा मानसि दं इदि होनदों जाहैबाय बिमाया बिदि होनायाव आं सन्देहबो सानलायलांबाय है बिदिबा नंमारगौबो नामा खारमारबाय नामा गुबुन जेन्ट्सफोरजोंनो इदि सानदों आरो आं दा सन्देहआव ओमफ्राय दाथ' सोंहरबावनायाव होनदों नोंसोरजोंनो ज' दंफायो नामा रुम भारा आलदा थायो मालाय सानैजों नै दिन हिनजाव ना हौवा आं बेखौबो मोजां माबा मोनाखै आरो खबर मोनाखै मबाइल लायोमोन नामा बे सिगाङाव मबाइलाथ' गंसेल' आंनो लाखायामोन खामानि मावनाय ओरै हाजिरा मावनाय खामला मुजिरा मावनायखाय आं गावनो गालाङोमोन ओमफ्राय लकखौ खिथायाखैमोन आङो मास मोनसेनियाव गावनि थैनिनो हिनजाव बिदि होननानै आं लकखौ खिथानाय जादों आरो नैबायदि दा गथ'आथ' फरायगासिनो दं दा गथ'आ फरायगासिनो दं क'क्राझार देबरगाव गथ'आथ' दासो क्लास 1 ओमफ्राय माबा गथ'आ 6 बोसोरनि एसे बारायाव हाबबाय आरो बेनोसै अनलायनायनि गेजेरजों फैफिनथोंसै फैफिननानै बावनो मोजाङै मोजां संसार जाबाय आरो गावबो होनो आंनि हिन्जावाबो मोजांबाबो गाज्रिबाबो मोनबाय सेकेन्ड फिसाइजों मा संसार मोजां मोनजानो गुबुनखौनो नुगासिनो दं आं थैब्लाबो थांब्लाबो नोंखौनो नागारा होननानै बुङोबो बे माजे खिन्थु मैया दाख्लैनि बिथोराव जे मा साननानै बेबायदि खालामलांखो बेबायदि सन्देह आं साननानै दं आरो